गिबियावनो खुलुमग्रोबाय जायफोरनाखि नैबे बिटाइ इम्प'स्टडि इउटिउब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होबाय बिथांमोननि थाखाय आं रोजा रोजा गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिदों आरो जायफोरनाखि साबस्क्राइब खालामालासे आंनि भिडिअखौ नायबाय थादों बिथांमोननिसिमबो आं साबायखर जासिदों आरो बेखौनो आं गोरबोनिफ्राय खावलायबावगोन जायफोरनाखि गोदान सफैदों बा नायो नोंथांमोनाबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय ओमफ्राय बेलावबो थुनानै हो अब्लासो नोंथांनि जेब्लानाखि आं भिडिअखौ गोदानै आपल'ड खालामगोन अब्लासो नोंथाङा सिगांग्रो नायनो मोनगोन गोबां माखासे साबस्क्राइबारफ्रा थारमाने साबस्क्राइब खालामो बाट बेल आइकनखौ थुवा बाथ्राया सैथो मानोना माखासे प्रब्लेम मोनजानो गियो दा नो मेटार आं बेनि सायाव जेबो होनला दा स्पेसियेलि बे भिडिअआ जाहैबाय मा इउटुबारफोरनि थाखाय जागोन जे गोबां माखासे इउटुबारफ्रा आंनाव कमेन्ट हरदों आंनि वाट्सएपआवहाय मेसेज हरदों जे आदा नोंना भिडिअआ मानो इसेबां भिउ जादों आंना मानोथो भिउ जाया जोंना मानो भिउ जाया जे नोङो इउटुब केटेगरिखौ मा लिरदों जे नोङो इउटुब नोङो केटेगरिखौ मा होदों इडुकेसन होदों ना ब्लग्स होदों ना सिनेमा होदों ना मा माने कुकिंआव होदों ना मायाव होदों एसे खिथाहर होननानै गोबां मानसिफ्रा आंखौ बुंहरदों कमेन्ट हरदों दा बिनि सायावनो आं दिनै भिडिअ लाबोनो होननानै आङो आवगायबोबाय निस्सय नोंगौ आं बिनिसाय फिसा नोंसोरनो आं एसे उदाहरन होनो नागिरदों नोंसोरथ' निस्सय नायो नङा होमबा गोबां माखासे गिदिर गिदिर इउटुबारफोरनि भिडिअ नोंसोर नायो सोरनावबा जाहैबाय मा 3 लाखनि बारा साबस्क्राइबार दं 4 लाखनि बारा साबस्क्राइबार दं नङा होमबा नाथाय बिसिनि भिडिअआबो मालाबा मा जायो सानसेयाव बेसेबां नायो 4 लाख साबस्क्राइबार थानायाबो 10K गाहामल' नायो सानसेयाव नङा होमबा बे 4 लाख मानसिया गासिबो नायजोबा जाहोना मा हमना लादो नैबे आंनि चेनेलाव दा बेसेबां दङ 32,000 साबस्क्राइबारफोर दङ नाथाय सानसेयाव दिनैसिमबो जेन'बा भिडिअआ अबेबा भिडिअआ मा जायो 10K नायजाया नङा होमबा बा सप्ता खनसे जाबाबो अबेबा भिडिअआ 10K नायजाया अनलि 2K जायो 3K जायो 4K जायो 5K जायो आरो बबेबा भिडिअआ जाहैबाय मा सानसेयावनो 20K प्लास जायो आरो अबेबा 34 प्लासबो जायो सानसेयावनो होमबा बेफोरनि माने डिफारेन्सफोरखौ बिसिनि फारागखौ नोंसोरबो बुजिनो सोलोंनांसिगोन दाना मानो नङा होमबा जे सानोमोन जे गोबां जेनाखि बुरजा साबस्क्राइबार थानाय मानसिफोरना जाहैबाय मा गोबां भिउ जायो सानसेयावनो बे नङा नोंसोर नायो गोबां माखासे जोंनि बर'फोरनि इउटुबारफोर दङ हमना लादो दिनै आदा आलफ्रेड बे जे आदा आलफ्रेडनि भिडिअखौ नाय नोंसोरो बेनाव बेसेबां साबस्क्राइबार दं बहुत साबस्क्राइबार दं 4Kनि बारा 4 लाखनि बारा साबस्क्राइबार दं माबाया इंलिशआ थेवब्लाबो बेना माने 20K जानो नागिरा सानसेयाव अबेबा भिडिअआ नायनोसै मानो जाया स' बाथ्राया बेनो आरोना ओरैबायदि जायो जे बे टपिकनि सायाव डिपेन्ड खालामो दे टाइटेलनि सायाव डिपेन्ड खालामो बियो मानोना अबेबा भिडिअआ जुदि नायथावथावबा बेखौ नायो अबेबा भिडिअ नायथावथाव नङाबा बेखौ नाया आरो गासैबो नोंनि साबस्क्राइबारफ्रा नोंनि भिडिअखौ नायजोबो बेबो नङा मिथिबायना मानोना नोंखौ जायनाखि साबस्क्राइब खालामनानै नोंखौ थुलुंगा होबाय नोंनि चेनेलखौ जायफोरनाखि साबस्क्राइब खालामनानै नोंखौ थुलुंगा होबाय जे बिथांमोनाबो गोबां माखासे बेस्थ'फोर थायोना स' बेनिखायनो बिसोरो सम बायदि नायनो हाया आरो नोंनि कन्टिनिउ भिडिअखौ सानफ्रामबो बिसोर नायबाय थानो हाया सम मोनोबा मालाबा नायो मालाबा नाया आरो ओरैबायदि मानसिफोर दङ सोरबा माने साबस्क्राइब खालामबाय बेलखौबो थुनानै लाबाय नाथाय आपल'ड खालामनायनि उनावहाय भिडिअखौ बाहा शेयार नायफिननायखौ आन्दायो माने बेबायदिबो मानसिफोर दङ आरोना बैसो जानायफ्रा बेबायदि जायो आरो बे नटिफिकेसनाव बाहा थाहैयो बेखौ आन्दायो आरो बिसोरो ओंखायनो बिसोरबो क्लियार नायनो हाया दा बाथ्राया जाहैबाय मा नों जुदि साबस्क्राइब खालामना लाखायोबा नोङो इउटुब चेनेल खुलिनाय लोगो लोगोनो नों साबस्क्राइब खालामनाय बै माखासे भिडिअफ्रा माने फनाव फैखायो आरो मोखाङाव फैखागोन माने बेखौ इउटुबा रिकमेन्ड खालामनानै होयो आरो दा बाथ्राया जाहैबाय मा जोंनि भिडिअआ माब्ला भिउ जागोन जेब्लानाखि बिराद नियम दं इउटुबाव जेब्लानाखि नोंनि थाम्बनेला थिग नोंनि टाइटेला थिग नोंनि केवार्ड लिरनाया थिग नङा होमबा केवार्डस थायोना माखासे बेखौबो नों थिग लिरनांगोन डिसक्रिपसनाव नों थिग लिरनांगोन अब्ला मा जागोन अब्ला इउटुबा गावसोर रिकमेन्ड खालामनानै होयो नोंनि भिडिअखौ रिकमेन्ड खालामनाय मोनसे मोनथिखायो नङा होमबा रिकमेन्ड खालामनायखौ मारै खालामनांगौ नों जुदि गुबुन मोनसे भिडिअ नायोबा बेनि आफाङाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैयो बेखौ होनना बुङो रिकमेन्ड खालामनानै होनाय जुदि इउटुबा रिकमेन्ड खालामसेयावबो रिकमेन्ड खालामनानै होसेयावबो जुदि बेखौ रावबो नायलिया होमबा बेखौ इउटुबा डाउन खालामफिनो आरो नोंथांमोनाथ' मिन्थिखायो जे मा जायफोरनाखि जेनेबा मनिटाइज जाबाय बिथांमोननो गोबां माखासे साजेसन हरो इउटुबा जे नोंनि थाम्बनेला थिग जायाखै टाइटेला थिग जायाखै जुदि हायोबा टाइटेलखौ थाम्बनेलखौ जेनेबा एसे चेन्ज खालाम अब्ला निस्सय भिउनि रेंकआ बारायगोन बेबायदि होननानै माखासे इउटुबावबो साजेसन हरो आरो बेफोरबायदि दा बेवहाय ओरैबायदि जायो जोंना मोनसे होनना बुङो एसिअ इउटुबाव मोनसे दङ एसिअ माने मा होनना बुङो सार्च इन्जिन आरोना बियो
बे सार्च इन्जिनाव नोंनि इउटुबखौ बोरै लाबोनो बिनि गोबां माखासे जाहोनफोर दं बेखौ बिनि भिडिअखौ आं दिनैनि बे भिडिअ लाबोनाय नङा दै आं उननि समाव लाबोगोन मानोना गावनि भिडिअखौ एसइअ नोंथांमोना नुगोन जे एसइअ आरो एसइअखौ मारै खालामनांगौ बेनिबो गोबां माखासे फर्मुलाफोर दङ बेखौ आं बे भिडिअ बुंनाय नङा आरो मानोना आंबो दा बिराद एक्सपिरियेन्स लागासिनो दङ मानोना नोंथांमोना मिथिखागौ आंनि चेनेलफोरनिया बोसोरसे जागोनसैमोन थेवब्लाबो आंनि साबस्क्राइबारा 1000ल' जादोंमोन नाथाय भिउआथ' गैखाया लाजिथावथावखामोन आरो नाथाय दिनै जेब्लानाखि जों दस्रा मोनसे खामानि मावनो लायो अब्ला आसरित जादों जे जोंनि चेनेला ना 2 मासावनो मिथिबायना 2 मासावनो नैबे दिनै 32,000 फैबाय साबस्क्राइबार मिथिबायना 32,000 माने फैबाय आरो बे खामानि मावनायाव जों बिराद माखासे फैसा जों इनभेस्ट खालामबाय बहुत फैसा जों गारबाय दा मानोना बाथ्राया सैथो नोङो हार्डवर्कबो खालामनांगौ हार्डवर्क खालामनांगौ नोङो सेक्रिफाइस खालामखाबायबा नोङो खालामबाय थानांगोन खिन्थु गेजेराव जों मालाबा थाथ'नो नाङा आरोना बे खामानिखौ जों मावनांगोन सापस हमना लादो नों सासे दखानदारा जुदि दखानदारा नोङो दखानसो होयो नङा होमबा सानफ्रामबो नों दखानखौ खुलिनांगोन अब्लासो नों कास्टमारखौ मोनगोन दिनै खुलियो गाबोन बन्द समफोर बन्द आरो समफोर खुलिफिनो बेबायदि जुदि खालामबाय थायोबा नोंनाव मा जागोन कास्टमारफ्रा फैनाय नङाना नोंनि पारमानेन्ट कास्टमाराव बे नोंनिफ्राय मा जागोन जानगाराव थांगोन ना दा बाथ्राया बे आरोना बेफोरजों जों गासिबो रुजुनानै लाजोबनो हायो जों ओंखायनो भिउ जानाय जायनि सायाव जेबो मेटार खालामनो नाङा भिउआ नोंना अट'मेटिक बारायखागोन जेब्ला नोंनि कन्टेन्टफ्रा मोजां फैयो कन्टेन्टफ्रा नोंनि कन्टेन्टनि सायाव बेस खालामनानै भिडिअखौ बानायनांगौ आरोना ओमफ्राय नैबेनि सायाव जों बिराद माबा लाखानांगौ नों जुदि इउटुब चेनेल खुलिनो ओंखारखाबायबा नों मानि सायाव नों बबे आयदानि सायावहाय माने भिडिअ बानायनो होननानै इउटुबाव फैदों सिगां नों बिनि सायाव स्पष्ट जाग्रोनाया मोजां नों बिनि सायाव स्पष्ट जागोन नों मा आयदानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों जुदि नों बिनि सायाव भिडिअ बानाया जुदि नानानथा रोखोमनि नों भिडिअ बानायबा बे प्रब्लेमाव फैनो नागिरो आरो ओंखायनो नोंनि फकासा थिग जाग्रोखा आरोना नों मानि सायाव भिडिअ बानायगोन दा जेरै जोंनि जि चेनेल जाबाय मा बिटिआर इनफ' स्टुडिअ होनो जों माने बिटिआर माने इनफरमेसन स्टुडिअ दा जों गोबां माखासे इनफरमेसन जों सुबुंफोरनो हरगोन आरोना जों मा मोनसे गोदान माबा मोनसे इनफरमेसन जायोबानो जों बे चेनेलनि गेजेरजों हरगोन एबा नोंथांमोना नुनो मोनगोन दा जों गोबां माखासे इनफरमेसनखौ जों बे स्टुडिअनि गेजेरजों जों हरगोन आरो जोंनि मेन उद्देश्यआ जोंनि फकासा बे जे ओरैबायदि जों मोनसे फकासा जे मा जे जोंनि चेनेलनि गेजेरजोंहाय माबा मोनसे बे मोनसे भिडिअनि गेजेरजों गुबुननो माबा मोनसे फोरोंनाय आरोना एबा माबा मोनसे बिसोरनो लामा दिन्थिनाय बा जायफोरनाखि जोंनि भिडिअखौ नायोब्ला सोरबा एसे थुलुंगा मोननानै जिउआव माबा मोनसे हान्थिनो माने एसे माबा मोनगोन बोलो मोनगोन नङा होमबा स' बेफोरबायदिनि उद्देश्य लानानैसो जों नैबे चेनेलखौ जोङो सानलाय हलाय जों बे खुलिनाय जादों आरोखि दा बेनिखायनो आं बेखौल' बुंगोन जायफोरनाखि इउटुबार जानो फैदों एबा इउटुब चेनेल खुलिबाय जुदि नोंथांमोनहा माने मालाबा 100 भिउ माने 10 भिउ बे माने मा मेटार साननो नाङा दे नों खालामबाय था दा नोंना नुगोन नों जे नोंनि भिडिअखौ नों थालला नों मालाबा मा नोंनि भिडिअआ अबेबा मा जाना दङ माने 2K जाबाय 3K जाबाय बा दिनैसिम अबेबा भिडिअआ एक्सन जायाखै बेवहाय नों सोलोंनांगौ दं नामा माबायदि भिडिअखौ मानसिया बांसिन नायो मानो नै बिनि सायाव नोङो डिपेन्ड खालामनानै भिडिअखौ दाना बानायनांगौ बिनि सायाव नोङो डिपेन्ड खालामनानै भिडिअखौ बानायनो दाना मिथिबायना माबायदि कन्टेन्टखौ मानसिया नायो माबायदि कन्टेन्टखौ मानसिया नाया बेखौ नोजोर हो खिन्थु इडुकेसननि सायावबा जोंनि बर'आव दासिमबो नायग्रा मानसि गैथ'वा मिथिबायना सोलोंथाइनि सायाव जोंनि बर'नि गेजेराव दिनैसिम माने नायग्रा गैथ'वा आरो खम बे सायाव भिडिअ बानायोबा नों आंगायल' मोनखागोन बारबाखि नोङो इन्टारटेनमेन्ट खालामनाय मोनसे फानि खालामनाय बेफोरनि सायावबा नायो आरो सर्ट मुभि खालामनाय बिनि सायावबा मानसिफ्रा नायो दा बेनिखायनो जाहैबाय मा जोङो जुदि इउटुब चेनेल खुलिनोबा जों ओरैबायदिसो जाखानांगौ जे मा गावनि चेनेलनि गेजेरजों सुबुंफोरनो समाजनो माबा मोनसे मेसेज होनो नङा होमबा जाय मेसेजखौ सुबुंफ्रा मोनोबा बिनि गोसोआबो गोजोनग्लायगोन आरो बे मेसेजखौ मोननायनि उनाव गावबो जेन'बा गावखौ माने रियेलाइज खालामना लानो हागोन बेफोरबायदिनि सायावसो जों नोजोर होनानै भिडिअखौ बानायलायोबा मोजां जायो आरोखि स' आं मिजिंथिदों नोंथांमोननिसिम मिथिबाय नोंनि चेनेलावहाय साबस्क्राइबार बारायै साबस्क्राइबार फैयै माने बिनि सायाव खुनु सिन्था खालामनाङा सापस हमना लादो जोंनि भिडिअआव जेन'बा दा 32,000 साबस्क्राइबारफोर दङ खिन्थु जोंनि भिडिअआव खिन्थु गासै दा 1000नि बारा साबस्क्राइबारा आनसाबस्क्राइब खालामफिनना लाफिनबाय अबेबा भिडिअनिफ्राय 2 गाहाम थाङो अबेबा भिडिअनिफ्राय 10 जन गाहाम थाङो नाथाय बेफोरबायदि थांलाय फैलाय थाखायो बेखौ जों जेबो मेटार खालामनो नाङा मानोना जायफोरनाखि मोजां मोनो जायफोरनाखि गुबुनखौ सापर्ट होनो लुगैयो
जायफोरनाखि गुबुननि माने मोजां हास्थायो बैफोरबायदि मानसिया नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखायो ओमफ्राय ओरै थांलाय फैलाया थाखायो आरो ओरैबायदियाबो आनसाबस्क्राइब जायो जेब्लानाखि नोङो माबा खालामबाय आरो ना हमना ला साबस्क्राइब खालामना लाबायमोन नाथाय नोंनि मबाइलानो गैला इमेलाबो गैला गोबाव जाबाय अब्ला बे अट'मेटिकेलि आनसाबस्क्राइब जाफालांखागोन आरो बेयो खिन्थु जों नुनो हायो जे मा बबे भिडिअनिफ्राय बेसेबां साबस्क्राइबार फैदों बबे भिडिअनिफ्राय साबेसे साबस्क्राइबारा माइनास जालांफिनदों बा ओंखारलांफिनदों बेफोरनि गासिबो थुन' माने नुजोबखायो आरो ना बेखौ गासिबो जोङो इउटुब स्टुडिअनि गेजेरजों जों मोनजोबखायो स' बे आरो ना ओंखाय बेनि साबस्क्राइबारा ओंखारबायलै दिनै 10 जन ओंखारबायलै बेनि सायाव नोंना फकासा जानो नाङा आरो ना नों खालामबाय दा ओरैबायदि जायो आरो ना सासे जुदि आनसाबस्क्राइब खालामोबा 10 जन साबस्क्राइबार बारायगोन मिथिबाय दा 10 जन जुदि आनसाबस्क्राइब खालामोबा 100 जन बारायगोन मिथिबाय 500 जन जुदि आनसाबस्क्राइब खालामोबा 1000नि बारा साबस्क्राइबार फैगोन नोंनाव नोंनि बेखौ नोजोर हो आरो मानोना समाजाव अनेक रोखोमनि अनेक माने टाइपनि मानसिफोर थाखायो आरो बेनोथ' संसार नङा होमबा बेनोथ' संसार आरो बुजिनां मानसिफ्रासो साबस्क्राइब खालामखायो ओमफ्राय नोंनि चेनेलनिफ्राय माबा मोनसे रोंनो गोसो माबा मोनसे मोननो माबा मोनसे मिथिनो स' बेफोरबायदि सुबुङासो साबस्क्राइब खालामनानै नायगोन आरो बा सोरबाया जेनेबा हमनानै लादो साबस्क्राइब खालामाखै खिन्थु बे नोंनि भिडिअखौ नायो दै मानो साबस्क्राइब खालामबा माने एसे उसुबिदा मोनो बे थारमाने मा उसुबिदा मोनो नटिफिकेसन थांबाय थानांगौ बे एसे उसुबिदा मोनो बाट जेब्लानाखि बे नायनो गोसो अब्ला बियो नोंनि चेनेलखौ बियो इउटुबाव सार्च खालामनानै नायखागोन आरो स' बिदिबो मानसि थायो आरो ना होमबाबो बियो नोंखौ मोजां मोनो आरो ओंखायनो बियो नोंनि चेनेलखौ सार्च खालामनानै नायो दा बेबायदिबो मानसि थाखायो आरो ओंखायनो साबस्क्राइबार ओंखारै भिउ जानाय जायनि सायाव नोङो माने जेबो सिन्था खालामनाङा नों मावलांबाय था जेरै गंसे दखाना होजेननायाव बिनाव सानसेयावहाय 10 थाखा फैसाबो हाबो जानो हागौ 50 थाखा गाहाम फैसा आर्निंबो फैया जानो हागौ खिन्थु लासैनो बिनि दखानाव मा जागोन गुलि मानसिफ्रा फैगोन मानो मिन्थिगोन जे बे दखानाव साहाखौ गोथाव नङा होमबा गोथाव फुदुङो बे दखानावहाय गया गोथाव मोनजायो नङा होमबा बे दखानदारा जोबोर मोजां रायलायो मोजां रेसपन्ड खालामो कास्टमारफोरजों हा स' बे आरोना ओंखायनो नोंसोरबो खुनु माने भिउ जानाय जायो साबस्क्राइबार फैनाय सायावहाय सिन्था खालामनाङा स' आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों भिडिअ जुदि हेल्पफुल जादोंबा खेबसे लाइक खालामनानै हो आरो कमेन्ट खालामनानै आंखौ माने थुलुंगा हरबानो जाबाय